लोगोसे जोंहा दा नेपालाव सासे दंबावो एनडिएफबि नि गेदेर जोबथेसालियाव बिथांखौबो जों दिहुननो नाजाबाय थादों आरो नेपाल सरकारजों सावरायबाय थादों। जों आसा खालामदों बिथांखौबो नेपाल सरकार माबागोन हगारगोन। मानोना नेपालाबो भारतजों अरायबो लोगो देश हिसाबै मोजां सोमोन्दो थानो लुगैयो आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोनाबो जोंनि जि गेदेर सासे जेलाव दङ बिथांखौ रेहाय होगोन। दिनै इउनाइटेड नेसन्सनि फोसावनायाव वर्ल्ड पिस डे हिसाबै दुलाराय बुहुमावनो खुंफुंनाय जादों आरो बे तारिखखौ प्रति बोसोरावनो बे पिस डे हिसाबै मानिनाय जायो आरो बेजों सोमोन्दो लाखिनानै दिनै बिटिआर सरकाराबो बे सानखौ गोजोन सान हिसाबै खुंदों। जिहेतु जों बिटिआर सरकारा बोसोरनैनि सिगाङावनो पिस मिसन हिसाबै लानानै जोंनि गेजेराव बे बिटिआर ओनसोलाव ओरैहाय गोजोन थासारि लाबोनो हायो। गोजोन थासारि लाबोनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनो हायो। बिनि थाखाय हाबा मावबोदों आरो बिनि थाखाय जों नाजाबोदों आरो बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै बे माबायाव वर्ल्ड पिस डे दिनाव जों बिटिआर सरकारबो पिस डे हिसाबै पालन खालामनानै दिनै गोजोन थासारिनि बाथ्रा रायजो राजाफोरनो फोसावनो थाखाय बुहुमनो फोसावनो थाखाय बे पिस रेलिखौ खालामनाय जादों। आसा खालामदों जे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजा गुबुन गुबुन जाथिनि रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय फैगोन बिटिआर सरकारनि फारसे जे बे सरकारा थारैनो गासै हारि हारिसाफोरनि थाखाय खामानि मावदों। गासै हारि हारिसाफोरनि गेजेराव खौसेथियाव अनलायनाय लाबोनो थाखाय खामानि मावदों आरो गासै हारि हारिसाफोरनि जौगाथायनि थाखाय गासै हाबाफारिखौनो लादों आरो अब्लासो बिथांमोना जोंनि सायाव फोथायगोन, बे सरकारनि सायाव फोथायगोन आरो अब्लासो जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैगोन आरो गोजोन थासारि फैयोबासो जों जौगानायनि खामानि मावनो हागोन। भुटाननि जेराव 8 बोसोर जोबथि जानानै थानाय साहाथ' एनडिएफबि उदां अख्राङाव फैनो हाबाय, नोंथाङा मा बुंगोन? मैया भुटान सरकारा सा 6 सुबुंखौ बे एक्स एनडिएफबि वर्कारफोरखौ जेलनिफ्राय मुक्ति खालामबाय, मुक्ति होबाय। बेयो थारैनो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो जों भुटान सरकारखौ साबायखर होयो बेनि थाखाय। भुटाना जिहेतु भारतनि मोनसे बन्धु देश, मोनसे फ्रेन्ड नेसन आरो बिथांमोना खुनुदिन भारतजों गाज्रि जानो लुगैया। भारतजों अरायबो मोजां सोमोन्दो लाखिनानै गावसोरनि जौगाथायनि हाबाफारि लानो गोसो आरो बेनिखायनो भारतनि प्रति मोनसे मोजां गोसो बेबायदि फोरमायनो थाखाय दिनै बिथांमोना बेसेबा गिदिर पदक्षेप लाबाय, बे थारैनो बाख्नायथाव। बेनिखायनो जों बिथांमोनखौ साबायखर होदों। लोगोसे जोंहा दा नेपालाव सासे दंबावो एनडिएफबि नि गेदेर जोबथेसालियाव बिथांखौबो जों दिहुननो नाजाबाय थादों आरो नेपाल सरकारजों सावरायबाय थादों। जों आसा खालामदों बिथांखौबो नेपाल सरकार माबागोन हगारगोन। मानोना नेपालाबो भारतजों अरायबो लोगो देश हिसाबै मोजां सोमोन्दो थानो लुगैयो आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोनाबो जोंनि जि गेदेर सासे जेलाव दङ बिथांखौ रेहाय होगोन। मैया भुटान सरकारा सा 6 सुबुंखौ बे एक्स एनडिएफबि वर्कारफोरखौ जेलनिफ्राय मुक्ति खालामबाय, मुक्ति होबाय। बेयो थारैनो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो जों भुटान सरकारखौ साबायखर होदों। लोगोसे जोंहा दा नेपालाव सासे दंबावो एनडिएफबि नि गेदेर जोबथेसालियाव बिथांखौबो जों दिहुननो नाजाबाय थादों आरो नेपाल सरकारजों सावरायबाय थादों। जों आसा खालामदों बिथांखौबो नेपालाबो भारतजों अरायबो लोगो देश हिसाबै मोजां सोमोन्दो थानो लुगैयो आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोनाबो जोंनि जि गेदेर सासे जेलाव दङ बिथांखौ रेहाय होगोन। मैया भुटान सरकारा सा 6 सुबुंखौ बे एक्स एनडिएफबि वर्कारफोरखौ जेलनिफ्राय मुक्ति खालामबाय, मुक्ति होबाय। बेयो थारैनो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो जों भुटान सरकारखौ साबायखर होयो बेनि थाखाय। भुटाना जिहेतु भारतनि मोनसे बन्धु देश, मोनसे फ्रेन्ड नेसन आरो बिथांमोना खुनुदिन भारतजों गाज्रि जानो लुगैया। भारतजों अरायबो मोजां सोमोन्दो लाखिनानै गावसोरनि जौगाथायनि हाबाफारि लानो गोसो आरो बेनिखायनो भारतनि प्रति मोनसे मोजां गोसो बेबायदि फोरमायनो थाखाय दिनै बिथांमोना बेसेबा गिदिर पदक्षेप लाबाय, बे थारैनो बाख्नायथाव। बेनिखायनो जों बिथांमोनखौ साबायखर होदों। लोगोसे जोंहा दा नेपालाव सासे दंबावो एनडिएफबि नि गेदेर जोबथेसालियाव बिथांखौबो जों दिहुननो नाजाबाय थादों आरो नेपाल सरकारजों सावरायबाय थादों। जों आसा खालामदों बिथांखौबो नेपाल सरकार माबागोन हगारगोन। मानोना नेपालाबो भारतजों अरायबो लोगो देश हिसाबै मोजां सोमोन्दो थानो लुगैयो आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोनाबो जोंनि जि गेदेर सासे जेलाव दङ बिथांखौ रेहाय होगोन।